खुलुमबाय हेलो लोगोफोर वेलकाम टू बैक माय एमबी बड एडु यूट्यूब चैनल आंनि एमबी बड एडु यूट्यूब चैनलाव आरोबाव फिन खनसे बयखौबो बरायनानै लानाय जाबाय लोगोफोर आं भिडिअ लाबोया गोबाव सम जाबायमोन दिनै आङो नोंथांमोननो दिनैनि भिडिअखौ लानानै फैलायबाय लोगोफोर माखासे गोनां बड' जिके सोंनाय फिननाय दिनै आं लानानै फैबाय लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअआव इन्टारेस्टिं दङब्ला आरो नायनो गोसो दङब्ला अन्नानै भिडिअखौ नायलांजोबदो लोगोफोर थुदो बिदिब्ला जोङो गोबाव खालामदिया भिडिअखौ जागायलांदिनि लेट्स गो स्टार्ट। आरोबाव बेफोरबायदि भिडिअ मोनबावनो थाखाय एमबी बड एडु चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेल आइकनखौ अलाव थुनानै लादो। गिबियावनो दं कुइसन नम्बर 1 नासानि फुरा सोदोबा मा एबा NAS नि आबुं मुङा मा? अपसन ए नर्थ एटलान्टिक स्पेस एजेन्सि, अपसन बी नर्थार्न एयारबेस एन्ड स्पेस एजेन्सि, अपसन सी नेशनेल एर'नटिक्स एन्ड स्पेस एडमिनिस्ट्रेसन। डी नम्बर गोजौआव होनाय मोनसेबो नङा। बिनि फिननाया जागोन अपसन नम्बर सी नि नेशनेल एर'नटिक एन्ड स्पेस एडमिनिस्ट्रेसन। कुइसन नम्बर 2 उदां भारतनि जौसिन बिजिरसालिनि गिबि गाहाय बिजिरगिरिया सोरमोन? अपसन ए MS बेक, अपसन बी SM सिक्री, अपसन सी SJ कानिया, अपसन डी SR दास। बिनि फिननाया जागोन अपसन सी SJ कानिया। कुइसन नम्बर 3 नेशनेल एन्थेमखौ खननो बेसे सम नांगौ? अपसन ए 52 सेकेन्ड, अपसन बी 51 सेकेन्ड, अपसन सी 53 सेकेन्ड, अपसन डी 54 सेकेन्ड। बिनि फिननाया जागोन अपसन ए 52 सेकेन्ड। कुइसन नम्बर 4 नेलसन मेन्डेलाया बेसे गोबाव जोबथेसालियाव सोनानै साजा होजायामोन? 26 बोसोर, 27 बोसोर, 28 बोसोर, 29 बोसोर। बिनि फिननाया जागोन अपसन बी 27 बोसोर। कुइसन नम्बर 5 भारतनि गिबि लेङाइ हादरगिरिया सोरमोन? अपसन ए जाकिर हुसेन, अपसन बी सर्वपल्ली राधाकृष्णा, अपसन सी राजेन्द्र प्रसाद, अपसन डी BB गिरी। बिनि फिननाया जागोन अपसन बी सर्वपल्ली राधाकृष्णा। कुइसन नम्बर 6 बबे हादरा सेटेलाइटखौ सिगां अख्राङाव दैथाय हरग्रोआमोन? अपसन ए जुथाइ आमेरिका, अपसन बी जापान, अपसन सी सभियेट रासिया, अपसन डी फ्रान्स। बिनि फिननाया जागोन
Option C. Soviet Russia. Question number 7. बबे भारतारि दाउखौ वर्ल्ड कनजारभेशन लिस्टआव सोनाय जादों? Option A. दाउखा, Option B. दाउराय, Option C. दाउस्रि, Option D. सिगुन। बिनि फिननाया जागोन Option D. सिगुन दाउखौ। Question number 8. अस्कार एवार्डखौ मानि थाखाय होनाय जायो? Option A. सावथुन, Option B. बिगियान, Option C. गेलेनाय, Option D. थुनलाइ। बिनि फिननाया जागोन Option A. सावथुननि थाखाय। Question number 9. इलेक्ट्रिक बाल्ब सिङाव मा गेस बाहायनाय जायो? Option A. अक्सिजेन, Option B. नाइट्रजेन, Option C. हाइड्रजेन, Option D. इनसार्ट गेस। बिनि फिननाया जागोन Option D. इनर्ट गेस। Question number 10. जोबथा कुइसन, लास्ट कुइसन। महाभारतखौ सोर रनसायामोन? Option A. वेद व्यास, Option B. वशिष्ठ, Option C. वाल्मीकि, Option D. विश्वामित्र। बिनि फिननाया जागोन Option A. वेद व्यास। लोगोफोर, दिनैनि टप 10 बड' जिके सोंनाय फिननाया एसेनोसै। लोगोफोर, भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालामदो, लोगोसे साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो बेल आइकनखौ अलाव थुनानै लादो। अब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै, आरोबाव नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन। लोगोफोर